नोंथांमोनखौ आं सेलावब्रा बायदिनो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनो लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नंगौ माने जाथाया बेयो नंखाय नङा नंगौ खिन्थु जेरैबायदि बुंदों बिसोर ससियेल मिडियायाव बेयो टटेलि नंखायथार दा बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे जों मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बे मेसेजआ क्लियारलि थाङो जायनि खारनाव बेखौ बुंनो आवगायदों दा बे केसआनो जाहैबाय थांनाय दाखालि 1 तारिखआव बिदिनो सानजौफुनि 2टासो समाव जादों सानजौफुनि 2टायाव थारमाने आं मोनसे न' बानायबाय थादों न'आव आं मोनसे थिंनि दरखार जानायखाय जिहेतु आङो आगोलावबो बे थिंखौ बे बिलासिपारा मोनसे दखाननिफ्राय लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय ससे सर्टेज जानायनि खारनाव आङो बे थिंखौ लायनो बिलासिपारायाव थांदोंमोन थाग थिग आं जेब्ला बिलासिपारा टाउन सहैयो बेवहाय सासे जोंनिनो क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय खोलाहा जयपुर होननाय मोनसे जायगानि सफिया बेगम होननाय सासे मानसि आंखौ माने जिहेतु आङो पार्टियाव खामानि मावो हिसाबै आंखौ सिनायनानै दंमोन बिथाङा दा बै जेब्ला आङो टाउनाव बिलासिपारा टाउनाव मोनसे दखानाव आंनि स्कुटिखौ दोनथ'नानै गय जानाय समाव बे लोगो मोननायाव आंखौ बुंदों जे सारा अननानै उसुबिदा गैयाबा आंखौ न'सिम लांफानो नामा होननायाव आं बुंदों आरो सिना जाना नालाय बे थांफानो हागोन होननानै बुंदों आं जिहेतु दै मुंग्ल थांनोसै होननानै आंखौ रुम सिंनिफ्राय ओंखारनानै बे बाहेरानिफ्राय दरजाखौ लक खालामदों बे लक खालामखांनायनि उनाव निसय बिस्रा आन्डारस्टेन्डिं दंलायखायो प्रपार्टिनि आं बुजिनायाव आरो बे हिन्जावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरजस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन 6,500 दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरजस्ति 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोर बेखौ लादों आरो दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ माने मुस्लिम सेंग्राफोर लहा गिदिर गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिन्जावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो लकखौ दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्राय बे नों माबिनि मानो फैदों मा लांफैदों बे जायगायाव सिनाखि जायगायाव होननानै सोंनायलाय आङो बिसोरनो क्लियारिफिकेसन होदोंमोन आंनि हसा खोथाखौ आं थिनलांनो फैदोंमोन सासे जोंनि क'क्राझारनि बायद' आंनि सिना जाना बियो बे न'खरसिम आंखौ मोनसे बुस्थु बावलांदों लांनो होननानै बिसोर लानानै फैदों होनदों आङो बेबायदि क्लियार होदों आरो बिदि बुंनायनि उनाव बिसोर बुंदों जे नोंजोंथ' रावबो फैफायाखै माने जिखिनि नोंजों सानै हिन्जावफोर जिरायनानै दंमोन बेखिनिल' रावबोथ' सोरबा नोंनि बायद' गैया नंखायनो नोंबा नोंथाङा नायहरनो हागोन होननानै दरजा खुलिनानै आंनो देखायो दा बेहाय आं आसरित मोनदों आरो आं शक जादों बे हिन्जावा माबेबा साइडआव थाखुमाखोना माखोमोन आं नुनो मोनाखै आंनि मेगनजों दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांजोब जुदि नों बिनिफ्राय जिबनखौ बासायना लानोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै 1 घन्टासो टर्चार खालामसेयावबो आंनि मबाइलजों आंनि एकाउन्टखौ चेक खालामसेयावबो जेबो मोनैलाय बिसोरो थारमाने ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे नोंनाव फैसा गैयिनि खोथायानो नङा नोंनि सेहेरानि थाखाय नोंनाव फैसा दं आरो नों सरकारनि मानसि ओरैबायदि आंनि टटेलि माने माबाखौ नायनानै मबाइलनि फैसाफोरखौ नायनानै बिसोर बिदि बुंदों आरो आंखौ दा गतिके जोंनाव नों फैसा होआ नों इजिलि होनाय नङा जों बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो रोंगौ होननानै बिसोरो माने आंनि टटेलि ड्रेसखौ जबरजस्ति खुनानै बाहेरानिफ्राय बै हिन्जावफोर सानैनि गेजेराव सासेखौ गाबेहरनानै बिसोरो एकदम प्लान पलिसि खालामनानै आंखौ भिडिअ खालामदों भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि जेरेखम बर' सावथुन मुलुगफ्राव जेरेखम भिडिअ बानायदों एखेबारे बेफोरबायदि स्टाइलजों बानायदों आरो आंखौ दा बिदि बानायखांनायनि उनाव बिसोरो थारमाने आंखौ ओरैबायदि थ्रेटेनिं होबावबाय देख नोङो बे हिन्जावफोरखौदि नोङो रेप खालामबाय रेप केसाव बेसेबां बोसोर जेल जानांगौ बेसेबां फाइन होनांगौ नोंथ' मिथिखागौ दाना नों नोंनि जों दाबिनाय 5 लाखखौ होगोन ना नों रेप केसाव फासिगोन बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय थाबाय थ्रेटेनिं होयै मथा मथि 3 घन्टासो आंखौ थ्रेटेनिं एकदम दरजा फांथेनानै न' सिङाव एकदम टर्चार खालामनायनि उनाव बिसोर सानदों खोमा बेनाव जेबो गैला बियो माने हसा खोथाखौनो बुंदों बेनाव फैसा थाखा गैया जों बेनिफ्राय आदाय खालामनो हाला बिदि सानदों खोमा होननानै आंखौ गाइड खालामहरनायलाय आं बेखौ खालामदों आरो দিয়াৰ কাৰণে সুযোগ দিয়াৰ বাবে কাৰণ আমাৰ এই অশোক ৰজাই যিখিনি কথা কৈ গ'ল শুক্ৰজয় দা গোটেইখিনি কথা সঁচা लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय मा जादों बे भिडिअआव नायदो लानजाय जाग्राफ्रा माबायदि खामानि मावो आरो सिख्लाफ्रा माबायदि खामानि मावो एसे साबधान था सेंग्राफोर जायफोरा फैसा दं माबायदि फासायो माने हानि ट्रेप बायदिनो इबो जेरै फनफोराव फासायो एथ' एकदम रियेल लाइभ फासायदो सारखो बे लाइभ फासायदो लोगोफोर आरो बिबो मा टर्चार खालामदो बिबो मा ओइसो दारि गोलावफोरा जोंखौथ' ओरैनो नायखानो बाखा इसोरखौबो ओरैनो नागारनाङा लोगोफोर इसोरखौबो ओरैनो नागारनाङा जेरै इदि खालामदों ना इसोरखौबो आंनि बाथौ एकदम सेटआप खालामजुनांगौ सेटआप एकदम खतम नोंथांमोना आं भिडिअखौ माबायदि मोनखो लोगो कमेन्टआव हरदो आरो नोंथांमोना बैफोरखौ मा बुंनो लुबैयो लानजाय गोलावफोरखौ मा खालामनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव हरदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामनो हादो